खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो खोन्थाहरनो सानदोंदि जोंहा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि एग्जामाथ' अनलाइन जागोन होननानै नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिबाय जानांगौ। नाथायबा जोंहा बे अनलाइन एग्जामनि प्रसेसा माब्रै जागोन आं बेखौ नोंथांमोननो गासैबो खोन्थाहरजोबगोन। जेरै नोंथांमोना फाइलखौ माब्रै PDF फाइल खालामनांगोन आरो बेजों लोगोसे PDF फाइलनि साइजआ बेसेबां जानांगोन, ओमफ्राय मा प्रसेस दङ, एग्जामखौ होनो थाखाय जोङो बेसेबां पेपार लानो मोनगोन, बेसेबां सम मोनगोन आरो बेजों लोगोसे माब्रै नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ बेफोरनि गासिबोखौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन। माब्रै लिरनांगोन आरो अनलाइन एग्जाम माब्रै जागोन, जेनेबा फेस टु फेस जागोन ना आपल'ड खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरजोबगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। जुदि नोंथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव फरायोबा एबा नोंथांमोननि इउनिभार्सिटिया गुवाहाटीबा नोंथांमोना गोख्रै बे भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायबानो जाबाय। आरो लोगोफोरनो आं बेखौनो नोंथांमोननो खावलायोदि भिडिअखौ नोंथांमोना गासिबो नोंथांमोननि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव जायफोर फरायो, जेनेबा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव गोलैयो, बिथांमोननियाथ' अनलाइन जागोन नालाय एग्जामा। दा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होजोबबानो जाबाय। आरो जायफोर बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायाबाबो बिथांमोनाबो जाहाथे शेयार खालामना होयो भिडिअखौ, जाहाथे गासिबो मिथिनो हायो जोंहा बे अनलाइन एग्जामा माब्रै जागोन, बेनि गासिबो प्रसेसखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो मोजाङै फुरायै नायबानो जाबाय, जाहाथे मोजाङै नोंथांमोना एग्जामखौ होनो हायो। दा बेखिनियावनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, जाहाथे बेबादिनो आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर मैयासो बे SOP ओंखारदों। SOPनि मिनिंखौथ' नोंथांमोना बयबो मिथिगौ जानांगौ। स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर, बेखौनो बुङो जोंहा SOP। दा बेहाय 24 मे खालि ओंखारना फैदों। बेहाय आपडेटआव बुंखादों गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फैदों नालाय। दा बेहाय एग्जामनि प्रसेसा बोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। नोंथांमोनाथ' बेखौ कलमजोंनो लिरनांगोन, फावथेनजों लिरनांगोन। A4 साइज कपियाव नोंथांमोना बेखौ लिरनो नांगोन, ओमफ्राय आपल'ड खालामनांगोन नैबे अफिसियेल वेबसाइटआव। बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ बिथांमोना नैबे होना दोनखादों। नै आं बे वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथांमोना बेहायसो थांनानै एग्जामखौ होनांगोन नालाय, माने रिटेन एग्जाम बे नोङो लिरनाय पेपारखौ आपल'ड खालामनांगोन। बे वेबसाइटनि लिंकखौ बेहाय होना दोनखादों बिथांमोनहा। बिनिफ्राय लोगोफोर नों लिरनाय बे माबायाव A4 साइज कपिखौथ' नोंथांमोना लाबाय। जेनेबा बे A4 साइज कपियाव नोंथांमोना 1 2 3 नाम्बार होनांगोन 10 सिमनो। बिनिफ्राय नोंथांमोना मात्र 10टा पेजल' लानो हागोन, माने A4 साइज कपिखौ 10टा कपिल' लानानै नोंथांमोना एग्जामखौ लिरनो हागोन। 10टानि बारा जायोबा बिथांमोना बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा। बेनिफ्राय बे गासिबो ज' मोनसे फाइल बानायनांगोन नालाय नोंथांमोना बे 10टा कपिखौ, बे 10टा A4 साइज कपिखौ साफायनानै मोनसे PDF फाइल खालामनांगोन। ओमफ्राय बे PDF फाइलनि साइजआ मात्र 5 MB सिमल' जानांगोन। 5 MBनि बारा जानो मोना। 5 MBनि खमबाबो नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन। बे जाबाय जोंहा माखासे आपडेटआ। बिनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ खालामगोन, गाबोन आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ खालामनानै खोन्थागोन। नोंथांमोना बे 10टा गाहाम बे A4 साइज कपिखौ माब्रै मोनसे PDFआवनो सेभ खालामनो हायो, ओमफ्राय माब्रै बेखौ शेयार खालामनो हायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन। माब्रै आपल'ड खालामनांगौ बेखौबो नैबे बुंखादोंना, नैबेनि वेबसाइटआ, बेहाय नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन PDF फाइलखौ। बे जाबाय जोंहा। ओमफ्राय विल बि एराउन्ड 2 MBनि साइज खालामनो हागोन नोंथांमोना। बेनिफ्राय बुंदों नैबे माखासे डिटेल्स होनाय दंबावो, जेरै नै कुइसन पेपारखौ बिथांमोना गावसिनि नैबे अफिसियेल वेबसाइटआव एग्जामनि 30 मिनिटनि सिगां बिथांमोना, माने आधा घन्टानि सिगां बिथांमोना कुइसन पेपारखौ आपल'ड खालामगोन गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव। बिनिफ्राय नैबे बुंदों स्टुडेन्ट विल बी एबल टू आपलोड PDF कपि अफ द एन्सार स्क्रिप्ट आफ्टार 30 मिनिट्स फ्रम द टाइम अफ कमेन्समेन्ट अफ एग्जाम। बिथांमोना एन्सार कपिखौ आपल'ड खालामनो हागोननो एग्जाम जाखांनायनि 30 मिनिटनि उनाव होननानै बिथांमोना बुंदों। बे बुंदों 1 hour आफ्टार द एन्ड अफ द एग्जामनो, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। 7 नाम्बारनिखौ होनदोंना बे 30 मिनिट्सनि उनाव। एन्ड दा बेहाय बुंबावदों ससेयावनो लोगोफोर एन आपल'ड फेसिलिटि विल बी एभेलेबल आनटिल 1 hour 6 minutes आफ्टार द एन्ड अफ द एग्जाम। 1 घन्टा 30 मिनिटनि उन जोबनायनि एग्जामनि जोबखांनायनि उनाव बे थागोननो, माने PDF फाइल खालामनाया। जेनेबा आंथ' सिगाङाव खोन्थाबायना, जेनेबा एग्जामा टाइमाथ' स्टार्ट जाबाय नालाय, एग्जाम जानायनि 30 मिनिट नोंथांमोना 30 मिनिटआवनो लिरखाङोबा आपल'ड खालामनो हागोन जेब्ला 30 मिनिट जायो। बिनिफ्राय नोंथांमोना जेनेबा एग्जामनि टाइमा जोबखांनानै एग्जाम लिरखांनायनि उनाव नोंथांमोना टाइमखौ मोनगोननो बे PDF फाइलखौ आपल'ड खालामनो थाखाय। 1 घन्टाखौ नोंथांमोना बे PDF फाइल आपल'ड खालामनायनि थाखाय समखौ होनाय जागोन होननानै बे बुंदों एग्जामनि टाइमा जोबखांनायनि उनाव। बे जाबाय मोनसे जोंहा इम्परटेन्टआ, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। बे जाबाय जोंहा। ओमफ्राय नैबे बुंखादों प्रपारलि स्केन खालामनांगोन नोंथांमोना, मबाइलजोंनो स्केन खालामनो हागोन, बेखौ बिथांमोना प्रेफारेन्स होखादों। बिनिफ्राय फाइलखौ नोंथांमोना स्केन खालामखांनायनि उनाव साइजखौ 5 MBनिसिम, माने 5 MBनि खमा नोंथांमोना एप्लाइ खालामथारनो, माने आपल'ड खालामनांगोन बियो। ओमफ्राय नैबे बुंदों
स्केनिं कनभारसेसन एनि डकुमेन्ट्स एभेलेबल एट हेन्ड नों आखाइजों बेखौ हाखागोनखा मबाइलजोंनो जोंहा बेखौ स्केन खालामनो हायो नालाय बिनिफ्राय आरो बेहाय बुंखाबावदों आं दाख्लैबाव मोनसे नोंथांमोननो भिडिअ खालामदोंमोन मा जोंहा माबोरै गावनि मबाइल नाम्बार आरो इमेल आइडिखौ बोरै कारेक्सन खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन दा बेहाय बिथांमोना बुंखादों गावसिनि एग्जामिनेसन पर्टेला बेहाय थांनानै नोंथांमोना लगिन खालामनांगोन स्टुडेन्टनि आइडि एबा रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै बेहाय थांनानै नोंथांमोना माने एग्जामखौ होनो हागोन नालाय बेखौ होनदों बेहाय बेनिखायनो नोंथांमोना आपडेट खालामना लाबानो जाबाय मबाइल नाम्बार आरो इमेल आइडिखौ जुदि बेलेग दङबा बेखौ नोंथांमोना चेक खालामहैखाबानो जाबाय नङाबा नोंथांमोना रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोननाय नङा बिथांमोना एग्जाम जानायनि सिगां हरो बेनिफ्राय जोंहा बे बुंदों लोगोफोर अनलाइन अपेन बुक्स एग्जामिनेसन माने नोंथांमोना बुक नायो ना मा नायो गासिबो नोंथांमोना गोसोबायदि खालामनो हागोन आरो बे फेस टु फेस जाया नालाय बेहायथ' आपल'डसो खालामनांगौ नालाय टाइम होखानाय नालाय दा नोंथांमोना बुक नायना मा खालामनानै लिरो जायखिजाया नोंथांमोना कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनानै लिरनांगौल' A4 साइजआव बुक नायनानै लिरना मायो बेखौ बेहाय बिथांमोना बुंखादों माने बुक नायनानै लिरनो मोनो नालाय बेहायथ' बेनिफ्राय गासै टटेल मार्कआ 70% थागोनना टटेल थिउरि मार्क्स 70% थागोननो मोनसे पेपाराव लोगोफोर बे जाबाय जोंहा मोनसे इम्पर्टेन्ट खोथाया ओमफ्राय नैबे बुंदों 12 नाम्बाराव होनदों अफलाइन नोंथांमोना बेखौ आरो साबमिट खालामनो हानाय नङा लोगोफोर नोंथांमोना सिगाङावथ' मिथिगौ जानांगौ अफलाइनबो जोंहा अपसन दंमोन साबमिट खालामनो थाखाय नाथायबा देग्लायनियाव बेहाय अफलाइन साबमिट खालामनो थाखाय अपसनानो गैया बे जाबाय जोंहा इम्पर्टेन्ट आपडेटआ बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनसिम आं बेखौनो खावलायखायो नोंथांमोना पावार बेंकखौ बायना लाखाबानो जाबाय जाहाथे मोजाङै नोंथांमोना मबाइलखौ चार्ज गैयै जाफ्लाङोना मालाबाथ' बोथोरनि थाखाय बेफोरखौ नोंथांमोना जाहाथे चार्ज होनानै लाखायो ओमफ्राय नोंथांमोना जाहाथे एग्जामाव प्रब्लेम जाया ओमफ्राय नेटखौबो जिबिफोरखौ मोजाङै सोबानो जाबाय नोंथांमोना इन्टारनेटआ मोजां खामानि मावनाय जानांगोन नालाय बेनिखायनो नेटपेकखौ मोजाङै नोंथांमोना सोबानो जाबाय बिनिफ्राय प्रेक्टिकेल एग्जामखौ बिथांमोना उनाव लागोननो बेखौ बिथांमोना बुंखादों बे जाबाय मोनसे जोंहा SOPआ आरो मोनसे आपडेटआ जाबाय रुल्स एन्ड रेगुलेसन ओमफ्राय एन्सार स्क्रिप्टखौ माबोरै नोंथांमोना लिरनांगौ बेखौ आं दायो खोन्थानोसै नैबे दङ गाइडलाइन्स बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि मा गाइडलाइन्सखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि साइलेन्ट फिचार्स अफ अपेन बुक एग्जामिनेसन बे बुंदोंनो अनलाइन जागोन बेखौथ' होनखाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ अफलाइनथ' हाखाया जाहैबाय अफलाइन नोंथांमोना बेखौ साबमिट खालामनो हाया बेखौ बे बुंखादों 2 नाम्बाराव बिनिफ्राय स्टुडेन्टआ साफिसियेन्ट नेटवर्क डाटाखौथ' मोजां लानांगोन बेखौथ' बुंखादों आङो नोंथांमोना जाहाथे भिडिअ नायनानै नेट पेकफोरखौ फोजोबा बेखौ आपल'ड खालामनो थाखाय बिनिफ्राय प्रेक्टिकेल सिजन interpreted before the actual examination start. The university will provide a practice examination season. आरो बिथांमोना गावसोरनो मोनसे प्रेक्टिस खालामखागोननो माबोरै नोंथांमोना एग्जामखौ होनांगौ अनलाइनै बेखौ बिथांमोना एग्जाम जानायनि सिगांनो खोन्थाहरगोननो बिनिफ्राय दङ एग्जामिनेशन प्रसिडिउराव दङ The student will need to update his her mobile number through the IUMS. नोंथांमोना आपडेट खालामनांगौनो आं बेखौथ' होनखादों दा आपडेट खालामहैबानो जाबाय मिस्टेकबो थायो नालाय सोरनाबा बेखौनो बे बुंबावदों बेनिफ्राय आरो बुंदोंनो स्टुडेन्ट is advised to visit the practical OTBE portal for rehearsal of the whole process. एग्जामखौ माबोरै लिरनांगौ बिनि थाखाय रिहार्सेल खालामनो थाखाय नोंथांमोना बे OTBE नि अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन आं बे OTBE नि अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव होना दोनखादों नोंथांमोना चेक खालामनो हागोन बिनिफ्राय आरो नैबे बुंदों दाना on the day of the OTBE एग्जामनि समाव मानो नोंथांमोना लगइन खालामनांगोन एग्जामिनेशन पर्टेलाव जेब्ला एग्जामा जायो अब्ला ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनांगोन बिनिफ्राय ओमफ्राय डाउनलड खालामनानै नोंथांमोना A4 साइज कपियाव लिरनांगोन बे जाबाय आपडेटआ बे लिरखांनायनि उनाव नोंथांमोना स्केन खालामनांगोन PDF फाइलाव ओमफ्राय आपल'ड खालामफिननांगोन नोंथांमोना बेसेबां साइजनि जानांगोन बेखौथ' आं खोन्थाखाबाय ओमफ्राय आपल'ड खालामफिननांगोन नोंथांमोना गावसिनि बे नों लगइन खालामनाय वेबसाइटआ बे नोंथांमोना आपल'ड खालामनो थाखाय बिथांमोना एभेलेबल होगोन नोंथांमोना बेहाय आपल'ड खालामनांगोन बे PDF फाइल खालामनायखौ डाउनलड दा कुइसन पेपारखौ माबोरै डाउनलड खालामगोन बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय OTBE नि बे अफिसियेल वेबसाइटआव बिथांमोना एग्जाम जानायनि सिगां आधा घन्टानि सिगां बिथांमोना कुइसन पेपारखौ गावसिनि वेबसाइटआव एभेलेबल खालामगोन बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जेनेबा एग्जामखौ 30 मिनिट बेखौबो बेहायनो खोन्थाखाबाय आं दहाय खोन्थाखादोंमोन जेनेबा एग्जाम जाखांनायनि 30 मिनिटनि उनाव नोंथांमोना कुइसन पेपारखौ आपल'ड खालामनो हायो एन्सार स्क्रिप्टखौ बिनिफ्राय एग्जामा टाइमा जोबथारनायनि उनाव नोंथांमोना 1 घन्टा होबावगोन नोंथांमोना बे माने कुइसन एन्सार लिरनायखौ आपल'ड खालामनो थाखाय आरो बेखौनो बुंखादों लोगोफोरनो माबोरै आपल'ड खालामनांगौ बे PDF फाइलनि साइजखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबायानो बे जाबाय जोंहा इम्पर्टेन्ट आपडेटफ्रा दाना एन्सार स्क्रिप्टखौ आं नोंथांमोननो खोन्थानि एन्सार स्क्रिप्टआ माबोरै
सरि गाइडलाइनखौ जन थुफिनबाय आङो एन्सार स्क्रिप्टआव नै बे जाबाय जा एन्सार स्क्रिप्टआ नोंथांमोना बेखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव मोननो हागोन बेखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरो बेखौ डाउनलड खालामाबाबो नोंथांमोनाथ' मिथिखागौ माथो जेरेक्स दखाननिफ्राव A4 साइज कपिखौथ' बाहायखायो दा बेहाय दंखायो नै 10टा कपि नोंथांमोना बेखौ इजिनो डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामबानो जाबाय नैबिथिं दङ साबजेक्टखौ लिरनांगोन ओमफ्राय साबजेक्टनि कोडखौ लिरनांगोन नैबिथिं रेजिस्ट्रेसन नाम्बार लिरबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना नैबे गाहायाव बेसेबां एन्सार लिरबानो जाबाय पेज मोनसेयाव बिनिफ्राय आरो गाहायाव मोनसे दंबावो नैबिथिं पेपारनि कोडखौ लिरदो साबजेक्टनि कोडआ ओमफ्राय नैबिथिं दङ रोल नाम्बारखौ नोंनि रोल नाम्बारखौ बेहाय लिरबानो जाबाय बे गासै 10टा कपि दंखायो जोंहा माने 10टा कपियावल'सो लिरनो मोनखायो नालाय बे A4 साइजआव नोंथांमोना बेहाय 10टाल' मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लाबानो जाबाय लोगोफोर बेखौनो बेनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों बे PDF फाइलनि लिंकखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना कम्पिउटार दखानाव थांनानै प्रिन्ट आउट खालामनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोनजों आं बेखौ बुंखायो 20टा नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामबानो जाबाय एखे पेपारानो ओंखारगोन नालाय बे खेनसे खालामगासेयाव 10टा ओंखारगोन खेनसे खालामगासेयाव 10टा ओंखारगोन गासै 20टा लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना नैबेहाय जेनेबा नैबे पेज मोनसे बे 2आव लिरनाया माबा मोनसे दानला दानसि जाबायबा नोंथांमोना बै जेरेक्स खालामना लाबोखानायखौ पेज 2खौ लादेरनानै बे पेज 2आव लिरना होबानो जाबाय आरो बेबायदि नोंथांमोना खालामनो हायो बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे एक्सट्रा आरो माने स्केन खालामनानै माने प्रिन्ट आउट खालामनानै लाबोखायो दा बेखिनियानो माने एग्जामनि प्रसेसआथ' लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बायानो नाथायबा मोनसेल'सो थाबाय खोन्थानांगौआ बेनो जाहैबाय जोंहा PDF फाइलखौ माबोरै खालामो मबाइलजों आं बेखौ नोंथांमोननो गाबोन भिडिअ बानायनानै खोन्थागोन होनना बुंखाबाय बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गोख्रैनो मिथिनो हायो जाहाथे जेबो नोंथांमोना प्रब्लेम जाया आपल'ड खालामनाय समाव फाइलनि साइजआ मोजाङै थायो दा बेनिखायनो नोंथांमोना लोगोफोरनो गासिबनोबो भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बिथांमोना मोजाङै बुजिनानै एग्जामखौ होनो हायो जाहाथे बिथांमोना एग्जामनि समाव जेबो प्रब्लेमनि फेस खालामनांगौ जाया दा बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामहरनो हागोन गोजोन्थों लोगोफोर